ओइ गलापि मा जाबावनांगौ दे दाना लामा ससेयावसो थावाबो जोबना होनो मोननांगौ आरो सहैखाथारसिगौमोन जायगायावनो औ दायो मा खालामबावनांगौ जाखो खाथि खाला जेरावबो दखानबो गैया दिफुआबो जि गोजान दंबावो मा खालामबावगोन दायो आंथ' नै फन हरनोबो मबाइलखौनो लाबोनो बावगारबाय आब'नाव फन हरनो हागौमोन दे समायना नोंनिया मबाइल दङबा नोंनि बयफ्रेन्डनो फन हरदो जोंखौ लांफैथोंसै बियो स्कुटिखौ बेयावनो गालांथ'नांसिगोन जोङो र' होमबालाय आं बिनियावनो फन हरनोसै माबाहाय गलापि खालि बेस्थ' होनबाय थाग्रा जादों बिनि मबाइला मा जाखोथाय ना सोरबाफोरसो गोदान गोसोथोनाय मोनबाय आंजों दाना फनखौनो रायलायबांना बेबो बारा मबाइलाबो खालि बेस्थ'ल' होनसै हामाहाय समायना बिदि बांद्राय डाउट खालामनो हामा मालाबा नेटवर्क गैयाबाबो बिदिनो बिजि होननानै बुङो दे खेनसे हरना नायबोलाय नै बे बारावबा मबाइलखौनो सुइच अफ जाना खोन्थाबाय मा जाबावगोन दाना बिदिनोहाय नांगौ टाइमाव मालाबाबो रावखौबो थाब मोननो हाखाया ओइ गलापि ओरैनोसो एसेबां माथा मारिना दंबाय थायो जोङो हनै माथो नोंनि आब'नि हस्पिटाल खाथियावनो दंखायो जोङो नोंनि आब'आनो लांफैब्रबनो हासिगोनदां नोंनि आब'नावनो फन हरना नायनोसै नामा ना मा बुङो आयु नंगौथ' आरो फनखौनो खालामफ्लाङाखै आङो दे होमबालाय आब'नावनो फन हरनोसै आब'आबा टाइम मोनगोन ना मोनाथाय लांफैनोबा बिराद बेस्थ'थारनोहाय आब'आबो दे अब्लाबो फन बुना नायनोसै दे नाम्बारा 8099768610 औ जाबाय आं फन खालामहरनोसै र' ओइ गलापि रिंदों फना रिंदों रिसिभ खालामबा हामसिगौहाय जोंहा शपिं खालामहैथारनो नांगौ ना हेलौ आब' दांदुलि आं समायना बुंदों नै जों गलापिजों आंजों नोंनि हस्पिटाल खाथियावनो दङ मेन रड लामायाव जोङो शपिं खालामनो थांनो नागिरदोंमोन थावानो जोबनानै होबाय हायोब्ला नों फैथ'लाय औ दे आब' समायना आब'आ मा बुंहरखो फैगोन होनखो ना फैया होनखो फैगोन होनना बुंदों आब'आ एसे बेस्थ'थ'नो दसेनि उनाव फैगोन नोंसोर नेना थाथ' होनना बुंदों दे होमबालाय दसे जिरायनानै थाथ'नोसै आब' फैसान्दि बा मालाय बिहासो स्कुटियावनो जिरायनो मोनखाबाय आहालायनो हायावसो जिरायनांबाय जेबो नङाहाय ने दसेल'आलाय ओइ हेल' साबधान दै साबधान बियो बेयावनो थांलाय फैलाय खालामबाय थायो बेखौ दिनै हमनानैसो गारगोन आंखौ बियो जेलाव थिनहरदोंना नंखाय बाखाय दायनि थाखाय बे आंखौ जेलाव हरदोंना बेखौबो आं नागारखाया थिग दङ बस सिन्था खालामनो नाङा नोंनि खामानिया जाफुंगोन आयु ओइ गलापि नाहरलाय उनथिं हनै दाखाल हमजानाय मानसिया नङा आरो बियो आब'आ जेलाव हरनाय सेंग्राया बेनोमोनथ' आयु जोंखौसो माबा मोनसे खालामसिगोन नामा ओइ एल' बेयाव थाजानाय नङा हयथ' बिसोरो बिब'खौ नेनोनो बेयाव फैदों दसे ओइ साइडआव फैद' साइडआव अके बस ओइ समायनाहाय आं बिराद गिनायसो मोनबाय मा खालामबावनांगौ जाखो आंबोथ' गिनायसो मोनबायहाय माबा मोनसे खालामोब्ला रागाजों आयै गथ'फोरा मा अबस्था जाना दंजोबो खुगा सिहंनो ओइ गथ'फोर मा खुगा सिहं जाजोबगोन नोंसोरलाय ना सोरबाफोर मेथाइ दौफैदों नोंसोरनो आब' बे उरलाना मा होनो बियो फैबावदोंमोन दानि बियाव जोंखौ नायनानै थांफिनबाय आब' आं जोबोद गिबाय नोंखौसो माबा मोनसे खालामसिगोनदां बियो नों जेलाव हरनायनि बाथ्रा लानो फैफिनबायदां बियो आब' हा बि आरो फैबावबायसो मा एसेबो गिमाराखै नामा बिलाय आंखौलाय जेलाव हरजानानैबो बि आंखौ एसेबो सिनायाखै नामा आं सोर बेखौनो दिनै गारथाराहाय गिगोन बायदि मोनदों नामा बे आंखौ गिगोन बायदि मोनदों र'ना खावना मा लायना लाना फै आं थाबाय थागोन नङाबा दा बाराबायो स्कुटिखौबो खावनो हागौ कुनु बिसास गैया बे उरलाजों थांना फै गोख्रैनो जागोन दे आब' फैथों सोर आंखौ मा खालामनो हायो फैथों आंबो जेननायाव गैथारा बिसोर गथ'फ्राबो बिगनिखासो लकडाउनाव मा खालामहैनो नागिरदों बिसोरो आरो बेराफारसे गारियावबो थाव गैबावा आंखौ मिथिखायो खामानि बेस्थ' होननानै आंखौसो जारला डिस्टार्ब खालामबाय थायो बिसोरबो ओइ एल' हुसियार खिन्थु मानसिया एसे डेन्जारेस ओरैबायदि हमखा खेनसे हमनायावनो जाहाथे बियो माथो साथो गैयै दलद फैनो गोनां जायो ओइ लाजिया नामा नोंसोरो माने सिख्लानि आखाइ हमनो सोर नोंसोरलाय आंखौ मानो हमदों ओइ हगार दिनैसो मोनसिगोन आंखौ जेलाव हरनायनि फिथाइया उरला नों बेफोरखौ मा खालामदों
फै आंजों फै एल' नारदो बिखौ बिखौ हमना नारदो फैनाय नङा बियो ओरैनो आब' हनै आब'खौ हमना लांबाय समायना आब'खौ हमना लांबाय आब' एसे गाज्रि गुन्दा मानसि बियो आंनि आब'नि खिथुखौनो गारला बियो आंनि आब'खौ हमना लांबाय आब'खौ हमना लांबाय थावखौबो मोनबोआसैना नङाबा होसोलांनो हागौमोन बेखौ साल्ला नाम्बार गोदान फन फैदों सोर जागोनथाय नाम्बार गोदानबाबो रिसिभ खालाम समायना आब'सो दां हेलौ सोर मा नोंसो एसेबां दहायनिफ्राय फन खालामबाय थादों आङो बहा दङमोन मा जादों नोंनि नम्बरालाय नों गोख्रै फै EMM हस्पिटाल खाथियाव नै गलापि बिफाखौहाय सासे गुन्दा मानसिया किडनेप खालामनानै लांबाय जल्दि फै गलापि नेर्सोना फैगासिनो बे फैबाथाय जोंबो होसोलांगोन बेनि उन ओरैनो नागारा बे सेंग्राखौ मोनबाथाय ओरैबायदि बुखागोन आङो प्राइभेट जायगायावनो जोना होखागोन आङो मानो एसेबां उतपात खिन्थिबाय थादों बियो साला गुन्दाया अबेथिं लांखो दांदुलिखौ अबेथिं लांखो नों फैनाय लामाथिंनो लांदोंमोन आंनि आब'खौ लोगो मोनबोआखै नामा नोङो नुबोआखै नामा गैयाथ' आं लोगो मोनबोआसै फै थांनोसै फैदो होसोलांसै हेल' आया मा खावलेफ्राव दाग खालामना दोनजोबखो नोङो हो बस नों गैयै टाइमाव बिराद खारनोल' नागिरबाय थायोमोन बियो बिनिखायनो फंथामसो सौदों आं खावलायावनो बुरबाव आं नोंखौ बिदि खालामनो होदोंमोन आं नोंखौ नायथ'नोसो होदोंमोन नोजोरसो होथ'नो होदोंमोन आं नोंखौ आयै बेस्रा अन्थाव बाथाव आंनि सना पिस्थलखौहाय बिदि खालामबाय नोङो सि लाजियो आं नोंनि बिदि खुगानिफ्राय ओंखारनाय रावफोरखौ खोनायोब्ला नों मानसिना जुनार हो उरला नों मानसिना जुनार लाजिया नोङो सासे सिख्लाखौ बिदि किडनेप खालामनानै दोननो लाजिनो दांदुलि आगै लाजिनो गोसोखां आंखौ नोङो मा दायनि थाखाय पुलिस थानायाव हरनायमोन हो सि दाफै आंनि खाथियाव दाफै खार नों बेनिफ्राय खार गोजान जाननिफ्राय आंखौ जेबो दाय गैयालासिनो नोङो पुलिसखौ एरेस्ट खालामहोदों हो सानसेल' नङा हरनै थानांदों जेलाव हरनै बेसे थाम्फै अरजादों बेसे गरमजों थानो हायाखै जेल सिङाव आंसो मिथिगौ बेसेबां खस्थ' भुगिनांदों आङो आंथ' नोंखौ मोजांसो मोनदोंमोन नोंखौथ' जेबो अयनाय खालामाखैमोन आङो अब्ला आंखौ नों मानो एरेस्ट खालामहोदों प्लिज उरला आंखौ हगारदो साजोब्बाय आंनि आखाइ आथिंफोरा हगारगोन मोनसे खोथायाव बुं नों आंजों हाबा जागोन ना जाया नों आंखौ हरसे खायो हरनै खायो हरथाम खायो खाना दोन अब्लाबो नों आंनि गोसोखौ मोननो हाया उरला नों आंजों हाबा जामाराना आंखौ गोसोखांमाराना खनबेसे बुंनांगौ नोंखौ उरला बुजिया नामा खनसे बुंनायाव आं नोंखौ मोजां मोना होनदोंना अब्ला मानो बुजिया नोङो उरला आंनो दै लाबो आं जोबोद दै गांदों आंनि गोदोनाया रानखांजोब्बाय प्लिज दै बस दै बिदों दै होदोलै अननो ओंखारबाय आङो अना खानाय मालाय सिख्लाफोरखौ बिदि खालामद्राबायनाया हामा जादोंलै उरला नोंनिया आयो एसेबां अनग्रा जाबायना नोङो मालानिफ्रायसो एसेबां अननो सोलोंखो नोङो मानसि हो मालानिफ्राय एसेबां अननो गोरों जाखो नोङो मानसि दुमफावागै दै गांथारबाय दै मोनलोंगोन बुंग्रो आंखौ नों हाबा लागोन ना लाया लागोन होनोब्ला नै दानो दैबो होबाय दानो थांनोबो मोनबाय माखौथो एसेबां जिंगासिबाय थाखो बुंनांगौल'सो येस न' बुंदो आगै दांदुलि बुंदो होमबानो नोंखौ हगारनोसै मा उरला आंखौ नोङो दै गांथाब होनानै मोननो हास्थायदों नामा हाया उरला नोङो हाया आं दांदुलिसो आंखौ गोरलै हाया नोङो नांगौबा गांथाब उखैथाब थैलांगोन आङो अब्लाबो नों बायदि बेक्का सेंग्राखौ आं मालाबाबो हाबा लानो हाया बस नों माबायदि गोसोनि मानसिब्रा नों जायखौ मोजां मोनो बेखौनो नोङो इसेबां अनागारि बोरै नायगार बेबायदि सास्ति होनो हादों हट आं थांनोसैलै थालालै आं नोंजों नों मोजां मानसि नङा नोंनो फैसा नांगौना नांला हो फैसा नांगौना नांला बस आं थांनोसै नों मा खालामो खालामबाय थादो लुलुलु लालाला टें ओइ आगै दांदुलि बबाव थांनो दांदुलि आगै सना फिथर नोंनि खावलाया जोबोद सादों नङासै बुजानानै हो आगै दांदुलि प्लिज उरला आंखौ थांनो होदो प्लिज उरला प्लिज आं नोंनियाव आथिं हमगोन प्लिज उरला आंनि आखाइखौ खेवनानै होदो आखाइ साजोब्बाय आंनि प्लिज प्लास होननायजों नोंहा जेबो राहा गैया दाथ' गुलुआबो थांखाबाय दाथ' बेयाव नों आरो आंल'सै नायदो एबार आं नोंखौ मा खालामो